Bodoland radab बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेट दङ। गवालपारायाव नंखाय रांनि नोट बोखांनो हायो। हादरनाङै बे समाव कर'ना बेरामनि थासारिया गिख्रंथाव महर लादों। बेबादि समावनो आसामावनो नंखाय रांनि नोट गोसारलायनायनि खौराङा सोराङाव फैदों। गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय आगिया पुलिसनि हानजाया मैया 7 मे खालारखालि बेलासि समाव बालि जाना सप्ताहिक बाजारनिफ्राय 1,20,000 रां नंखाय रांनि नोट बोखांनो हायो। लोगोसेनो सानजित माराक मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ खानो हायो होनना मिथिहोदों। गुबुन फारसे बे नंखाय रांनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सासे सुबुङा पुलिस फैनाय खौरांखौ मिथिना मोननानै खारखोमालांदों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानजित माराकनिफ्राय मोननो हानाय 1,20,000 नंखाय रांफोरा गासैबो 100 आरो 200 रांनि बिलाइ होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। नैथियाव दङ चिरां जिल्लायाव हाथियार बोखांदों। मैया हरनि 11:30 समाव चिरां बिजनी मानास माहारियारि हाग्रामानि अग्रं जाम्फैयाव 15 BN SSP 156 BN CRPF आरो बर' बाजार पुलिसनि जथाय सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै आखाइजों बानायनाय हाथियार बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बोखांना मोननाय हाथियारा सोरनि दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थामथियाव दङ कर'नाजों रुंसारि जानाय सुबुंखौ दैयाव फोजावहरदों। सानफ्रोमबो हादरनाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिनो हमदों कर'ना बेरामनि थासारिजों। बेफोरबायदि थासारिनि गेजेरावनो दाबसे गामिनि गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों। कर'ना बेरामजों रुंसारि जानाय सुबुंखौ गामिनि मानसिफोरा सावनायनि अनगायै दैमायाव फोजावहरदों। उत्तर प्रदेशनि हमीरपुर मुंनि दाबसे गामियाव कर'ना बेरामजों रुंसारि जानाय सुबुंनि गोथै सह'खौ जमुना दैमायाव फोजावहरदों। सासेनि अनगायै कर'नाजों रुंसारि जानाय गोबां सुबुंनि गोथै सोलेरखौ दैमायाव फोजावहरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्रैथियाव दङ बुंथिगिरि कातिराम बर'नि बाख्नायथाव खामानि। BTC काउन्सिल बुंथिगिरि मासियाव जिरायनायनि उनावबो जिरायनानै थायाखै कातिराम बर'आ। बिसायख'थि समाव BTR हालामाव जौगानायनि खामानि मावनो खोथा होनाय रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनो खोथा होनाय बादियै बागानपारा ओनसोलनि गामियाव हाबनानै सुलाद लाहैदों BTCनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा। थिग बे रोखोमैनो बाक्सा जिल्लानि सिमलाबारि नारेंपुर गामिनि रन्जय नार्जारि बिथांखौ माखासे सान सिगांनिफ्रायनो लोमजानाय खायसे बेरामजों भुगिनानै थानायखौ खौरां मोननानै रन्जय नार्जारिनि न'खराव थांनानै सुलाद लाहैदों। लोगोसेनो गोनांथि जानाय समाव मदद होनो खोथा होदों। मख'नो गोनांदि सिमलाबारि नारेंपुर गामिनि रन्जय नार्जारिया नयाबस्ति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि सोलोंथाइ नेहाथारि। बाथियाव दङ रुपसि बिरखं गाथोनाव दिनैनिफ्राय उरां बिरजेनबाय। क'क्राझार जिल्ला गरिबपुराव थानाय रुपसि बिरखं गाथोनाव दिनै अदेबानि 8 मे खालाराव उरां बिरजेनबाय। मख'नो गोनांदि थांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव देरहासार जालांनो हानाय UG ब्रह्म आरो जयन्त बसुमतारीजों लोगोसे BTRनि एम उकिल मोसाहारि आरो अरुप कुमार दे बिथांमोना गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय सा 24 दावबायारिफोरखौ रुपसि बिरखं गाथोनाव आर'नाइजों बरायो आरो रुपसि बिरखं गाथोननिफ्राय सोनाब बेंगलनि कलकातासिम थांनाय गासै सा 3 उरां दावबायारि बिथांमोनखौ बरायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।